लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय स' नैबे आपडेटआनो जागोन बावैसो साननैसो सिगां जोंनि बिटिआरनि सासे एमसिएलए दिलीप कुमार बर'नि जे मोनसे भिडिअ भाइराल जादोंमोन आरो बे भाइरालखौ लानानै गोबां सावरायलायनाय सोरखौबा सिगिदों सोरखौबा मा खालामदों थाखा फैसा लुटिनायनि गोबां बाथ्रा बुंदोंमोन ना नाथाय जाथायनि गुबै जाहोना दिनै सोराङाव फैबाय जाथाया मा जामारनायमोन दिनै रोखा रोखा मोनथिनो मोनबाय आरो सोरनि गोरोन्थि थारैनो नंमारगौना नंमारा जाथाया जामारदोंना जामाराखै उन्दुहैमारदोंना उन्दुहैमाराखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लानो बुजिजोबगोन गावनो खुद एमसिएलए दिलीप कुमार बर'आ रोखा रोखा कल रेकर्डनि गेजेरजों फोरमायजोब्बायदि जाथायनि गुबै जाहोना मा नोंथांमोना नैबे कल रेकर्ड खोनासं अब्लानो गासैखौबो बुजिगोन जोबजासिम खोनासं लोगोफोर क्लियारलि बुजिजोबगोन आरो बे जाथायखौ सोर आन्दोआव दोनखो सोर सोराव लाबोदों सोर मा खालामदों गासैबो फारि फारि नैबे कल रेकर्डनि गेजेरजोंनो मोनथिजोबगोन गम मोनजोब्बाय गथ'फोरासो सानैनियाव लाइसेन्स लानाय दोङो बेखौ बाहायदों सोरो 7 जनसो दोङो ओमफ्राय आइजो फिसा फिसा खानै आरो बिसोरनिनो आरो ना आइजोआ बिसोरनिब्रा आंलाय मानो थांनोलै पागलालै बेवलाय ओमफ्राय फैसाखौ बेसेबां होखोमोनलाय आंथ' 3 लाख माबा थाबायना बै लेबार पेमेन्टनि केस बियो ना केस ओमफ्राय बै माबाया थाबाय आंनियाव दंजोबो नै थयथ'आ स्केनाराव 3 लाख उफाय गैयाना आंथ' बासिना फैनांगोन ना आं सानदों बेनिफ्राय मारैबाबो बासिना फैनांगौ आरो दा 1 crore नांगौ दा खानथामनि उनाव होनांगौ ओमफ्रायथ' आरो गावसोर आरो आंथ' सिनाय मोनजोबखाबाय ओमफ्राय बै थयथ' दा आं इदखौ लानानै एजारबो होबाय दा एजाराव मोनसे जिनिस सिपामिया बुंदो माबाया एसपिया बुंदोनो दा बै माइनर गार्ल जाहैबायना माइनर नामा दाथ' नुनायाव एरखम माइनर आंथ' आरो मिथिया जानोबो हायो मा जानो हायो नङा नङा बे उन्दैया जि भिडिअ नुदों बे माइनर नामा माइनर ना दा बिसो मिडिया बुंदो खिन्थु माइनर मा बैसोआ बेखौथ' मिथिलाना दा बेखौनो बुंदो जुदि केस जायोबा नोङो दांदो दाङा ओरैबाबो नोङो अलरेडि माबा जागोन बेनिखायनो बे रखम केस खालायला बिसोरखौ दमन खालामनाय जानोसै एरखम माबा मोनसे थांखि लादो आरो प्रखाखना बिसोरखौथ' बै जन्थु एजाहार आरो बैखौ आं लिरजोबदा एजाहाराव दिनैया थानायबा आं देखायजोबना होगौमोन बेखौथ' सानदोंमोन जोङो दाथ' आरो सिबसारा बन्द'खौनो खालामबाय ओंखायनो आरो बेयाव थानाय बेबस्था खालायदोंमोन फैबाय आं हराव 2टा बाजायाव मोनफैबाय आरो मथु उरुनो हाबावनो आरो दाथ' उपाय गैया बदनाम जाबाय हरै समस्थियाव थांफिनबाय ना फैबाय आङो अके दा समस्थिनिफोराबो दा बहुताथ' आरो इमप्रेसनफोरा बेलेग आरो आं इउपिपिएलनियानो बारा जरित जाहैदों टिकेट मोनिफोरा बा किसुमाना टिकेट मोननाय बेखौ लानानैबो पलिटिक्स सोलिदों नामा बिराद सोलिदों बेयावनो आरो बिसोरसो उसतनि होना मेडियाव हरजोबदों बिसोरसो बै फुटेजफोराथ' एक्सुवेलि बै फुटेजखौ बुंदो 1 crore बिदोबाबो मा हरो लास्ट बिना लाबदोलै होनना सोरनोबा हरदोंमोन बेबो साला मोजां मानसिनो हराखै दा नै जोंनि समाजनिनो होना होबाय आरो बिसोरथ' आंखौ नायनो हाखाया ओरैनो बैयाव जाहैजोब्बाय केसफोरा जेबो नङा डेन्जारलै माने मानसिनि हिंसा बागान बानायदो बेयावबो हिंसा नैयावबो आरो जेबो बानायाखै मोजाङानो जादो हिंसा एरखम आरो दा हिंसा घटनाया जानुवारियाव 2 तारिखआवनो जादोंमोन ना 2 तारिखआव जादों 2 तारिखआव जानानै एफआइआरखौ माला होनायमोन सारा एफआइआरखौ नै फुटेजफोरखौ हरबायना फुटेजफोरखौ हरबाय बेयाव फुटेज फैनायखौ खोनाबाय आं मिथिबाय फन खालायबायना नांगोलनिफोरा उनावथ' उपाय गैया आंथ' दा बुस्थुखौथ' माबायाव लामनांसिगोन ना आइनाव आं सानदोंमोन आं खालायला माला जोंनिनो मानसि थांबाय आरो 6 लाखआ नुलायबाय हानाय जायो बिसोरदोबो मानथो गाज्रि जानो होननानै बेखौ साननानै आं थाबायमोन बेनिफ्रायथ' उपाय गैया दाथ' भाइरेल खालायथारबाथ' आङोथ' माबा मोनसे होलांनांगोन आंनि एभिडेन्सफोरा दंजोबो बिसोरनि मेसेजनि एभिडेन्स दोङो बिसोरनो मा भिडिअ रेकर्डिं दोङो बेफोरखौ आङो उनाव
नोंनाव होमबा मेसेजावबो बिसोर फैसाखौ बिहरबाय थादोंमोन आरो ना? पुरा दोंजोबो ना स्क्रिनशट दोङो। ओमफ्राय 3 लाखखौथ' बिसोर केस लादों, ओमफ्राय 3 लाखखौ स्केनारजों लादोंमोन। स्केन दा बिनि कमल मुसाहारि होननाय दोङो। आच्छा बे रखम आरो दा मुसाहारिया सोर बिलाय सिनायखायो नामा? आं सिनाया बिखौ बिनि स्केनाराव लाबाय आरो खिन्थु बै ग्रुपाव कमल मुसाहारिखौबो फासायबाय थारमाने कमल मुसाहारिया बाहाय बुंबाय थादोंमोन बारा खालायनांलालै इफोरखो बारा खालायनांलालै ड्राइभारखौ बहुत फैबाय दे मानसिखौ फैयाबा हारिदो हारि रिनबाय थानाय मानसिखौ इखौबो फासायबाय बिसोरो स्केनारखौ होननानै ड्राइभारखौबो बुदोंना? बुदो इखौ दा मा बुंनो आरो नोंखौ फैदोंमोन नामा? आंखौ बारा फैयाखै ओरैनो बिखौ हमनानै जांख्रिदो आरो माबाखौ देखायदों आरो ना? बेथ' आरो गंथाम ना गंब्रै देखायदो ना खुगा मानि सोना होयोना बिसोरो गावमारगोन सानबाय हाग्राथ' आं गावमारसिगोनलै बिसोरो होनना सानदोंमोन आं थ' दंजोबोथ' आंनियाव बै भिडिअसखौ लानानै ओमफ्राय एसपिआबो बुंबायनो चिफ सारखौ बै माइनर जाहैबाय दा केसखौ खालायनाया होबा दा जुदि बेलेग जागोन माइनरबाथाय एसे माने बेनिखायनो बैसोरथ' आरो बेलेग एजाराथ' बिराद स्ट्रं होदोंना आं दा दिनै देखायजोबगौमोन आं नोंनो ओमफ्राय दाख्लैयो जोङो बै मेसेजफोरखौ होजोबगौमोन आं बुजिबाय बे नङा बेखौ क्लियारिफिकेसन होनो हायोबा मोनसे मोजां जागोन नङा दाथ' चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबायना मिडियानिफ्राय आरो जानगाराव था होनबायना आच्छा दा बुंबाय जे खालायनांगौ खालायखाबाय दा बेखौनो नोङो स्रि आरो ए रखमनो खामानि मावबाय थादो आरो जुदि बिसोरो बारा प्रेसाराइज खालायबा नोंखौ जेनेबा जों बयकट खालायनाय हिसाबै ओरैनो देखायथारना दोनसै ओरैनो दा आरो पार्टिनिफ्राय माने ओरैनो आरो माबा हिसाबै खिन्थु मथो नागारनो खिन्थु आरो बेखौ खालायथ'ना देखायगोन आरो खिन्थु खामानिया स्रिं मावबाय था ए रखम आरो केसखौबो जेनेबा नोंखौ किडनेप खालामनाय बायदि खालामबाय फैसा दाबि खालामबाय बे बुस्थुखौ माने सिरियास लानांगौमोन आरोखि एक्सनखौ थाब लानांगौ नङा होमबा हरनाया एफआइआरआबो थाब जानांगौमोन स्ट्रं जानांगौमोन एफआइआरआ बहुत स्ट्रंथ' आच्छा आरो घटनाया उदालगुरियाथ' खालायबायमोन खिन्थु बै सनितपुर जाहैदोंना बै एसपिनो हैनायाव एसपिआबो दिनै खै थारिख गाबोनसो लोगो हमनायनि बाथ्रा बुंबाय मानो होनबा एसपिआ थारमाने हेमन्त बिश्व शर्मादो दोङो आरो दा केसाथ' मैया भाइरेल जाजोब्बाय जागोन बिसोर मा मावो दाथ' आरो दा आसाम गभर्नमेन्टआबो मिथिजोब्बायना बेखौ सानबाय जि जाबाय थांबाय आरो बिसोरनो होबाय 6 लाख दे ना स्रि जाना दोङोमोन आं ओमफ्रायथ' दाख्लै भाइरेल जागोन मागोनसो आं एजारखौ होबाय खिन्थु एजार होनायनि उनाव आरो बिसोर होदिया जोंनि समस्तिनि मानसियानो दांना होबाय इउपिपिएलनियानो दांना होबाय मा खालायनो आरो भेरि आनफर्चुनेट मावना जाथोलै एमसिएलए जाथोलै बिसोरो दा आरो बेबायदिबा बियो नेक्स्ट टिकेट लुबैदों दा फैबाय थानायाव बेबायदिनो खिन्थु देरहानाय लाइनाव गैया थां दा आंहाबोथ' माबा मोनसे थायोना थाया होमबा दा सेम्पिटिथ' द्र' जागोन ना दा बयबो दा मिथिगोन मैयाथ' बहुत जोंहानि न'खरनि मानसिफोरानो बिराद रागा जोंना दोङो आंखौ हिनजावानो गैया मा गैया बेयो साला बे हटेलाव बिदिथ' जाखागोन न'खराव जागोन बाहेरावबो जेला माबा जाबाय नालाय फन खालायना जि दंखियो न'निफ्रा आंखौ साला नों हिनजाव गैया ना मा गैया बै फिसा हिनजावसाफोरखौनो हटेलाव लांनानै सेक्स खालायदो नों आंबो रायलायगोन दे गाबोन दा एक्साइटेड जाना लाब गैया बेबो जौ लोंदो फाग्ला जादो फिसाला जौ लोंदो आंनि फिसाला आच्छा फाग्ला जादो सनमाननि खोथा थायो रेपुटेसननि खोथा थायो नङा होमबा एसे बोरैबा मोनखागोन गासिबो बेनो ना बहुत जादों जोंहाथ' ओंखामानो जायाखै मैया हिनजावा मिथिखानायसोमोन हिनजावखौ बुंदों आं बयखौ फिसाजोआबोथ' मिथियामोन गुवाहाटियाव दोङो दे जेबो नङा थांना थागोन जोङो आं जिउआ बाय गोरा लावगोनसोलै मिथिजानाय जाबायब्रा जेबो नङा बेखौ राजनितिकआ सिगांबो दाउब'नियाव बिराद भाइरेल जाबाय नैयावथ' आरो बेलेग धरननि भाइरेल जाबाय
मैया नोंखौ बुंनायानो आरो केसा दा बुजिबाय